खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 27 सेप्तेम्बर 2020 रबिबार खालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लानानै फैदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायथिन लादों मेष राशि। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। गोसोखौ जोबोर गुलुं गुजुं मोनगोन। गाव हारसिङै जेबो साननो रोंनाय नङा। गोसोआ गोनो गोथो जागोन। गुबुननि हेफाजाब लानांगोन। मावनो लानाय खामानिखौ गुबुननि हेफाजाबजों मावफुंनो हागोन। देहाया मोजाङै थागोन। अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। रांखावरियाव मोजां होनजायो। बेफार फालांगियावबो मोजां। समाजाव मान मोनगोन। धोरोमारि बिथिङाव गोसो दुंगोन। सोरबा लोगोआ मेगन साखोमागोन। सांग्रां थानाया गाहाम। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंगोन। वृष राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन। गुबुनजों जोबोर बाख्नाय जागोन। समाजाव मान मोननो हागोन। रांखावरियाव जोबोर मोजां। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। देहाया दिनै मोजाङैनो थागोन। अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। गुबुननि अनसायनाय मोनगोन। सेंग्रा सिख्लाफ्रा जोबोर रमान्टिक जागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंगोन। मिथुन राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। देहाया दिनै मोजाङैनो थागोन। अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। रांखावरियाव जोबोर मोजां। बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोननो हागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। समाजाव मान मोनगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हानानै बांसिन गोजोननाय मोनगोन। गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन। कर्कट राशि। दिनैनि साना बारा मोजां नङा। गोसोखौ जोबोर गुलाय गुजाय मोनगोन। सोरजोंबा सोंखारि जागोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो थांनायाव गोबां हेंथा नुजाथिगोन। रांखावरियाव मोजां। बेफार फालांगियावबो मोजां। न'खराव गावजों गाव एना एनि फैनो हागौ। सांग्रां जानाया गाहाम। गुबुननि थाखाय जेंनायाव गोग्लैनांनो हागौ। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंगोन। लाइमोनफोरनि गोसोआ जोबोर रमान्टिक जागोन। सिंह राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोआव गोबां गोजोननाय फैगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन। सोरबा लोगोआ जोबोर बाख्नायगोन। रांखावरियाव जोबोर मोजां। बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोनगोन। गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायोब्ला मोजां अनसायनाय मोनगोन। न'खराव बयजोंबो अनलायनाय फैगोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। समाजाव गोबां मान मोनगोन। लाइमोनफोरनि गोसोआ जोबोर रमान्टिक जागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंगोन। कन्या राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोआव पजिटिभ साननाय फैगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। देहाया दिनै मोजाङैनो थागोन। रांखावरियाव जोबोर मोजां। मोननो गोनां धोनखौ दिनै मोननो हागोन। फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन। गोबां सुबुंजों लोगो मोनलायगोन। न'खराव अनलायनाय फैगोन। गोबां खामानियाव मुखुब थागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन। लाइमोनफोरा मोजां खौरां मोनगोन। तुला राशि। दिनैनि साना बारा मोजां नङा। गोसोखौ जोबोर गुलुं गुजुं मोनगोन। गोसोनि बोलोआ लोरबां जागोन। गोसोनि साननाया देबार नांगोन। मावनो लानाय खामानिखौ खुनुरुखुमै मावफुंनो हागोन। देहाया दिनै मोजां थानाय नङा। रांखावरियाव मोजां। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव एना एनि फैनो हागौ। समाजाव मान मोनगोन। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन। नाथाय अब्लाबो खरसाया बांगोन। गुबुननि हेफाजाब मोननाय नङा। जायखि खामानि मावा मानो हारसिङैनो मावनांगोन। वृश्चिक राशि। दिनैनि साना बारा मोजां नङा। गोसोआव गुलुं गुजुं साननाय फैगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन। गोसोनि साननाया देबार नांगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। समाजाव मान मोनगोन। न'खराव अनलायनाय फैगोन। रांखावरियाव जोबोर मोजां। बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोननो हागोन। देहाया दिनै मोजां थानाय नङा।
गुबुननि थाखाय जेंनायाव गोग्लैनांनो हागौ। सांग्रां जानाया गाहाम। लाइमोनफोरा गोसोखौ जोबोर रमान्टिक मोनगोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनो हागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन। धनु राशि दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोआव बोलोआ बांगोन। बहाबा थांनो गोसो जागोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन। गोसोनि साननायफोरा जाफुंगोन। रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो। बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोननो हागोन। समाजाव गोबां मान मोनगोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन। बिमा बिफानि बोर मोनगोन। सेंग्रा सिख्लाफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनो हागोन आरो गोसोआ जोबोर रमान्टिक जागोन। फरायसाफ्राबो फरायनायाव गोसो दुंगोन आरो मोजां फिथाइ मोननो हागोन। मकर राशि दिनैनि साना बारा मोजां नङा। गोसोखौ गुलुं गुजुं मोनगोन। देहाया बारा मोजां थानाय नङा। गोसोनि साननाया देबारनांगोन। रांखावरियाव जोबोर मोजां। मोननो गोनां धोनखौ दिनै मोननो हागोन। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन। कुम्भ राशि दिनैनि साना बारा मोजां नङा। गोसोखौ जोबोर गुलुं गुजुं मोनगोन। सोरजोंबा एना एनि जानो हागौ। गोसोखौ हमथानाया गाहाम। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन। बहानिफ्रायबा गाज्रि खौरां फैनो हागौ। मानहानि जानोबो हागौ। रांखावरियाव मोजां। देहाया दिनै मोजाङै थागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव बेले बेजे थासारि नुजागोन। गुबुननि हेफाजाब लानांगोन। लाइमोनफोरा गोसोखौ जोबोर रमान्टिक मोनगोन। फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो जानाय नङा। सांग्रां जानाया गाहाम। मीन राशि दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। रांखावरियाव जोबोर मोजां। मोननो गोनां धोनखौ मोननो हागोन। बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोनगोन। गोसोखौ जोबोर रमान्टिक मोनगोन। सेंग्रा सिख्लाफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनो हागोन। बहाबा दावबायहैनो खाबु मोनगोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंगोन। दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो। एसेनोसै। गोजोन्थों।